लोगोफोरनो आथा जोब्बायानो नै खावसे हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय बुथायथा महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय बेखौनो बार बार बुंनाय जायो आरो माने जायफोर गोदानै नायसनफ्लांदों बिसोरनि थाखायल' दे लोगोफोर ओमफ्राय दिनै माने फुङावनो अमानिबो जेबो माने आदार सादार रुवाखै आङो दिनै माने डाइरेक्टनो माने जौ संदों लोगोफोरनो माने ब्लगखौहाय दिनै जौ संनायनिफ्रायनो माने स्टार्ट खालामबाय आं लोगोफोर मानो होनबाथाय दैज्लां बोथोर मोनफैथारबाय दा दैज्लां बोथोरनि थाखाय माने जौ संदों लोगोफोर माने खोथिया सोथियाबो जौबाय नालाय जिहेथु बेनिफ्राय माने माइ साइ गायनाय जानोसै नालाय जौ एसे संनानै दोनखानोसै गरम बोथोराव माने एसे लोंनो ओरैनो ओमफ्राय दिनै माने फिसाला गैया लोगोफोर फिसाला उन्दैया माने बिबिलानाव थांदों ओंखायनो माने फुङावनो माबार सान्स मोननायावनो डेन्स मारिनाय बायदि जि जोमखौ एकदम स्र' सुजोबना लाबाय आरो माने दिनै रबिबारबो नालाय गथ' गथायनि जि जोम आरो माने बिराद थुङा फैदो नै मेगन हाबदो लोगोफोर थुङाया बेनिफ्राय सुस्रा लाखांनानै माबार जौ संबाय आरो ओमफ्राय देलायस्रां मास्रां स्र' जाबाय आरो लोगोसे दुगैखां लोबस्रां ओमफ्राय माने गथ'आ दाबो फैथ'वाखै नालाय बेनिफ्राय जौखौ एसे संना लाग्रोनोसै होननानै जौ संनायनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांबाय आं लोगोफोर थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै लकेल माइरंखौनो एसे संगोन लोगोफोर मानो होनबाथाय सालान माइरङा जोब्बाय अमानोबो होबाय थायो जिहेथु ओमफ्राय लकेलखौनो माने मार गोनां संनानै होनोसै आरो ओमफ्राय सोरबाफोर सावरि सोरबाफोर माबा माबि बेफोरबायसा फैयोना जोंनियाव माइ गायनो लोगोफोर बदल फैयो ओंखायनो माने बदलफोरनो बा सावरिफोरनो जौ एसे होनांगौ आरो ओंखायनो माने आङो संना दोनखानोसै जिहेथुनिया मोनबायबो नै लोगोफोर आंना जुमाया बरिया मोजां मोनखाबाय नै ओमफ्राय लोगोफोर सिदा सिदि नै माने जेंगाय गिदिर लानानै आङो आंनि फिसासा बारि बागानाव हाबफैलायबाय आरो ओमफ्राय आं मैथा खानो नागिरदों लोगोफोर मैथायाबो बांद्राय गैया नै लोगोफोर ओरैनो फांसे फांनै बांद्राय नाङा ओरैनो मुथासेबानो थोयो जों आरो बोराय बुरैल'सो नालाय फिसालाफोराथ' जानोनो नागिरा जिहेथु माखौबा ओंख्रिफोरखौ जायोना जाया नायनोसै ओमफ्राय नै बांद्राय गैया मैथायानो माने खमथार एबार लोगोफोर ओरैनो फांसे फांनै थिथि थादो आरो अब्लाबो थोयो ओमफ्राय खाना लाग्रोनोसै र' आङो लोगोफोर नै आंनि माइरं दुंग्राया ओरैबायसा मैला जायो खर'आ मिथिगौ दा नै मुखाखिनिया ओमफ्राय बेखौ माने मोजाङै साबोनजों सुनानै सान्दुङाव फोराननि र' आङो जि मैला जाना थायोहाय लोगोफोर नै नोंसोरनिया जागोन ना जाया आंनिया हले बिराद लेथ्रा जाना थायो नै मिथिगौ ना लोगोफोर नै एम्फौ माबा माबि एकदम बामलेमा खाथेजोबनाय आरोना हारसिंनो साखोर कापसे फुदुंना लोंनोसै आरो बोरायबो गैया जिहेथु बोराया माने ओइसा माने बिबोनांला बोरमा बुथारदों बेयाव माने थांदों ओमफ्राय बाबुआथ' गैखायानो दहायनो खोन्थाखादोंमोन बेनिफ्राय बाबु गेदेराबो रबिबारखाय दिनै माने गेलेनो थांदों आरो फुङावनो ओमफ्राय रावबो गैया हारसिंनो माने गथा खोरोरो फुदुंना लोंनोसै आङो लोगोफोर फुङावबो माने जेबो ओंखाम गोजां सोजां जायासै नालाय लोगोफोर बेनिफ्राय माने साहाखौ स्राय कापसे लोंना हरनोसै आरो गोमोनो ओमफ्राय माने लोगोफोर आङो भिडिअखौनो लाबोनो बिराद गोसो गैया जाबाय दं आरो साननैसोआ माने इउटुबा प्रब्लेम जादों आंना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना जुदि बे प्रब्लेमखौ मिथियोब्लाथाय अननानै खोन्थाहरबानो जाबाय प्रब्लेमानो जाहैबाय माने डिमनिटाइज जादों जाहैबाय लोगोफोर डिमनिटाइज जादोंनो बेनिफ्राय माने डकुमेन्टस होबाबो माने जेबो अपसन ओंखारानो आरो लोगोफोर माने बोरायखौ आङो नायनो होदोंमोन ओमफ्राय बोरायाबो माने हास्लाबाखै आरो रोंस्लाबाखै ओमफ्राय जुदि सोरबाफोर मिथियोब्लाथाय अननानै प्लिज खोन्थाहर मानो बेफोरबायसा जादों आंनि इउटुब चेनेला आगोलावथ' मनिटाइजआनो जाखांबायमोन ओमफ्राय जाखांबाबो आरो दा डिमनिटाइज ओरै होननानै बुंदों आरो डिमनिटाइज जादों ओमफ्राय डकुमेन्टसफोर होबाबो माने जेबो माने अपसनानो ओंखाराहाय लोगोफोर ओंखायनो माने आं बिराद प्रब्लेम मोनदों आरो इउटुबखौसो माने सोलिनो माने ब्लगखौनो गोसो गैया जाबाय दं आरो इन्टारेस्ट गैया जाबाय दं मानो होनबाथाय बेफोरबायसा जाबाथाय इन्टारेस्ट मोनो आरोना ब्लगखौ खालामनो जायखिजाया माबा मोनसे चेनेलफोरा माबा मोनसे जायोबाथाय ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर माबाथाय मिथियोबाथाय खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सनि गेजेरजों इदि ओरै होननानै दे लोगोफोर मैथाखौ सायनानै माने सुनानै लाखाबाय आं लोगोफोर ओमफ्राय माने सान्दुं एसे दुंनायावनो माने मैथाजों नाजों बिराद जानो लुगैना दं आं लोगोफोर ओमफ्राय दिनै मैथाजों नाजों संनोसै ओमफ्राय साराया दुंबाय आंना लोगोफोर
ओमफ्राय नै साराया ओरैबायसा खोल खोल दुंबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नाखौ एवफ्रामना लाग्रोनोसै ओइ मा थुम थुम थाम थाम थुम थुम थाम थाम बमा बेरनाय बायसा बेरोसै नानि गिया नालाय नै गेब्लेलाय लांबायसो आंना नाया बमा बेरनाय बायसा बेरलाबायो दङ बारा मोजां एवाबाबो जायो मैथानि नाखौ मालायफोराबा सेनेनाव ब्र' होब्रबनासो जायोनो ओमफ्राय नै बिराद मोजां एवना लाबाय नै दरथामखौ एवखाबाय पिस मोनथामखौ ओमफ्राय नै जानोसै नाखौ बरिया एवना लाबाय आं नै लोगोफोर ओमफ्रायो नैयाव मैथा ओंख्रियाव बांद्राय माने आं बानलु होआ लोगोफोर दिनै माने बानलु होनलायलांदाय आं लोगोफोर सानैसो आगैमोना कमेन्टआव होनहरबाय थायोना आब' नों मानो आलौ आलौ होनबाय थायो ओरै होननानै ओंखायनो माने दिनै बानलु होनलायलायथारबाय आं लोगोफोर माने लोगोफोर आङो मैथा ओंख्रियाव बांद्राय माने बानलु होआ आरोना ओरैनो मस्ला मस्लिबो होआ सामब्रामबो होबावासो आङो जेबो होआ आलौल' माबा बानलुल' होगोन मैथाखौ होना हरनोसै रंबो एसे होना होखाबाय आङो गोजा जालायबाय नै आंना लोगोफोर माने मैथा गोजाबो दंमोन नालाय गोजा जाफबजोब्बाय नै ओमफ्राय दै होना हरनोसै लागाव गोदौबाय थासै एबार जि सुन्दुरि मोनबाय नै आंना लोगोफोर मैथाजों नाजों बरिया नुनायावनो जाथावथाव नुखाबाय मा जाखो फिसालायालाय बरिया टेस्टि मोनखाबाय नै लोगोफोर ओइ आबा मा जाखो आइ दै ओंख्रि जागोन नै माम जागोन फै ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने गांजेमा बाथोन देनोसै मैथा ओंख्रियाथ' मोनखाबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै गांजेमा मासे मोन्दोंमोन ओमफ्राय बेखौ बाथोन देनोसै ओमफ्राय ओजाहा जौआबो एर'ना दोनबाय आरो दहाय जुमाय संनाया गागोन हाबा जुमाय संनाया नै एर'ना दोनबाय आरो गुसु जानाय बायदि ओमफ्राय बाथोन देना लाग्रोनोसै ओमफ्राय लोगोसे माने आइनोबो माने ओंख्रिखौ एसे हरनोसै आरो आइ बिखुनजोनोबो माने मैथा ओंख्रिखौ बिराद मोजां मोनो आइयाबो ओंखायनो माने मैथाजों नाजों एसे हरनोसै बुरि मानसि गोजानबाबो माने मेगननि नोजोरा गोजानब्लाबो गोसोआ खाथि होननाय बायदि लोगोफोर माने ओंख्रिखौ हरनोसै आरो एसे आइ बिखुनजोनो अना खानानो ओरैनो मोदोमफ्रु गांजेमा जोला बाथोन मस जाखागोन दिनैयो गांजेमा जोला बाथोनजों सामब्राम गुफुरजों मोदोमफ्रु बरिया टेस्टि लोगोफोर मा बबेयाव आच्छा गोलैगोन मोजांला गोलैगोन माने लोगोफोर टिफिनावसो माबायावसो जगावसो हरबाय आरो ओंखायनो गोलैजानो गिनांगौ गोलैगोन खुगाया ओरै मोखां खालामना ला आङो माने मैथाजों ना हरनायखाय लोगोफोर बिजावजालिफोरा अननानै माने बोरमा एवदोंमोन नैसा ओमफ्राय बोरमाखौ एसे हरबाय आरो नै टिफिनाव लोगोफोर एसे देखायना होनोसै आङो नै लोगोफोर बोरमा हरदोंमोन आंनो अननानै बिजावजालि माखाया ओमफ्राय माने जोंहा बोरमाखौ लाबनाय जायासै आरो बोराया इसानावनो माने जाहैगोन ओरै होननानै ओमफ्राय नै माने बिजावजालि माखा हायनानै हरबाय आरो टिफिनावहाय टिफिनसे मानि ओमफ्राय लोगोफोर सिदा माने बिबोनांनि न'आव बोरमा खर' जानो थांनो ओंखारदों आरो जोङो ओमफ्राय बोरायबो थांगोन आंबो थांगोन साबिया मारै मोजाङै माने जेबो गैयाबाबो न' बोरायखौ एसे मारै लांनांगोन नङा होमबा लोगोफोर रावबोथ' गैखाया जिहेतु जोङो बोरायजों आंजोंल' ओमफ्राय जों थांबाथाय आरो न'फोराव आरो सोरबाफोर बायसान्सनि बाथ्रा थायो नङा होमबा लोगोफोर दे मारिना फै ओइ फिसालाया आइनो साइकेलाव लादो ओइ आथिं हाबगोन आथिङा गुवार खालाम मानो जनो रोङा हायनोलाय साइकेलावलाय ओइनो आरो लांबावबायसो इनै गुवार खालाम साइकेलावनो जनो रोङा इयो थौ माबार गैला नामा अमा खर'आ हे सर जों फैयैनि सिगांनो जाखाजोब्बाय नामाहाय लारि लोगो नांलायदोस' बेवायबो फैलायदो हनै खावजोब्बाय इनि बेदरा खावजोब्बाय अमा खर' लोगोफोर दिनैसो माने आइदो हा अमा दिनैसो बोरमा खर' मोनजांदो लोगोफोर बिराद दाम गोसानि बेदर आरो गोथाव जादों ना बाजै गोथाव जादों ना जायाखै प्लेटावबो होबाय आरो माबायावबो होबावबायसो
Ya, bedor jo bedor dini. Oi baba. Dininiफ्राय सालादाखै. Mesti han. जाखादो दिनैनिफ्राय बोरमा बेदरा मास मोनसे मोनजाथ'ला मास मोनसेनि उनाव आरो मानै फुथारबावनोसै ओमफ्राय नोङो माने एसे दाम गोसानि बेदरखौ माने फ्रि होनांगौ नोङो जोंनो उफाय गैया माने अमा बेदराबो 400खा ओमफ्राय बोरमा बेदरा 800 बोरमा बेदरा 800बाबो जायखिया न'आव दं नालाय इखौनो फुथारना जानोसै अमा बेदर बायबाय थायाबा बेसे फैसा गारनो ओंखायनो बोरमाखौनो ब्राउनलाय बोरमाखौनो फुथारबाय बोरमाखौनो जानांगौ बयबो ओइनो नै सासेया माबायदि खाख्रमदो इउटुबाव ओंखारनो बाना नायनाय बा जाबाय आं दै होआ मुवा लोङा ओमफ्राय नोंसा बिनानावा दै होआ मुवा लोङा दै होलायनाङा लोगोफोरनो आथा जोब्बायानो नै खावसे मा दै होनाङालाय आबोस मारे गोदै दै होलायनाङा ओरैनो मालिला गोदै जा नोंसा बिनानावखौ दै होआ मुवा लोंनांगौ नोंसा बिनानावसो नायदा टेंग'सो लोंबावलायनो सेरेब लोङानो नोङो मा लाखिबाय थागौ लोंनायाव बे लोंदो मा लोंदो